हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै नै जोंहा गामियाव आवाथि सावनो नागिरदों रायजोआव गामिनि रायजोआव मन्दिराव बेहाय थांनो ओंखारदों आङो दा जों गामिनि मन्दिरा माबायदि आवाथि सावो बोसोर गोदानाव बेफोरखौ एसे देखायनो नाजागोन आं लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ थांसै मन्दिराव लोगोफोर अखा हादों फ्रि फ्रि अखा सोर थांगोन नोंस्रा ओमफ्राय होनब्लाय दानो सावजानाय नङा नै मन्दिराव मोनफैबाय पुरहितआ दाबो फैथ'वाखै नालाय बेखौनो नेबाय थागासिनो रेडि जाजोबखाबाय रेडि खालामनानै दोनखाबाय प्रसाद एरि बावजोबखाबाय पुरहित फैबानो सावसिगोन लोगोफोर सावसिगोन एबार पुरहित फैबाय मानसिफ्रा हाबजोबसिगोन मानसिफ्रा खम जाथारदों गामियाव मानसि थैनायनि थाखाय सोरबा सोरबा हाबनो मोनि जानानै बांद्राय मानसि जायाखै Coba sari jagung सावखांबाय नै लोगोफोर भिडिअखौ लाजोबनो हायासै आङो ओरैनो दसे दसेल' खेबलाबायनाय जाबाय ओंखारजोब्बाय मन्दिरनिफ्राय एबार साहा लोंसै साहा मुरि
लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसैमोन उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन।